जों खोनाखा दिनै ताखौ खरकसा रिपर्टार गाजा मारावा একটা program cover खाना थाङै मालायखाय बुजाखा ब्रह्म चन्द्र बर्तिउंखा ओमफ्राय आबो खोनाबाय जों तंमलिया बर' नायना मा फैलायखादा जोंनि पार्टिनि तरफे कांग्रेसनि पक्षे Charnor Bopati, हाँ Bopati no hoite painaro. जों कांग्रेस होइते कांग्रेस पार्टी होइते जोंनि नेता सुदीप राय बर्मन खानि जों खबर मांखा जे सालायखा बहुत फादार दङ दखाना दिल्ली थांनो हायिनि बुथिन फैमिलिया जोंनि पार्टिनि तरफे जों दिनाव जे दिनलगि जों दङ रिकभारिं दं सिस्टम दं जाहाथे सिस्टम थाइखौ आबो जोंनि पार्टिनि तरफे जों जतना आबनो उइस खालायदा जाय जोंनि तरफे जों फिसा रां सायजाखैगा बाबु बिनि चिकित्सायाव रां दं हायिनि जों Sir, omahai je walai bulai party mingrok no, mane nung bomte heke nung norok bomte heke naise. जोंखाय दिनै कांग्रेस पार्टी এবং आं ব্যক্তিগতভাবে ভোটা आं जोंखाय एब्सोल्युटली एगेन्स्ट अल दिस थिंग्स देश के मो जे मारपिट खालामनानै डेमोक्रेसी गुन जागा करै वक्त म बाहायगोन थाबा कुनो बरनि जे मतामत प्रकाश खायमंगला गणतन्त्रफोरनि बरसे बिसास कमुंथानाय जे बाहायगोन लायसिनाय जों आगे सिबे मावल नुखा हायदिबा गाबोन ताबो चली तो घटा चिन बीस के चिनी प्रसन्न बुलाई बनी सबले बुनाइबा चिनी प्रसन्न बुबले जे बुझाने बच्ची प्रसन्न बुझाबो अब तंबा हम साले मामले नी खा खा पिया के हम तक दी सपोर्ट खाइ दी जे फुटबॉल जे पार्टी पक्ष ने मा सानाय हाय दिबा तमने अब पक्ष सालेबा हमने जे अब कोन मते न सपोर्ट खाइ बे कन्डेम एब्सोल्युटली सिंगापुर लागिया मनो जमारे जे